खुलुमबाय नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायबाय। दिनै 24 अक्ट'बर 2020 सुनिबार फैदो दिननि बेलासिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय बे बोसोराव IIT गुवाहाटीनिफ्राय गासै 14 जन नायबिजिरग्राफोरखौ एबा रिसार्च खालामग्राफोरखौ PMRF स्किमनि थाखाय सायख'नाय जादों। PMRF माने प्राइम मिनिस्टार्स रिसार्च फेल'स, माने बिसोर गासैबो 14 जन फरायसाफोरखौ सायख'नाय जाबाय PMRF स्किमनि थाखाय। लोगोसे नागालेण्ड गभर्नमेन्टनि बेरेखा हान्जा नागा पिपल फ्रन्ट हान्जाया डिसेम्बराव नागालेण्ड गभर्नमेन्टआ खुंनो गोनां एनुवेल हर्नबिल फेस्टिभेलखौ गासै रायजोफोरनि थाखाय बा गासै रायजोनि रैखाथिनि थाखाय बन्द' खालामनांगौ होननानै बुंदों बा दाबि खालामदों। नाथाय मा जायो दासिमबो क्लियार रिजाल्ट मोननाय जायाखै, जानोबो हागौ आरो जायाबो जानो हागौ। गुबुन फारसेथिं जम्मु एन्ड काश्मीरनि LOC केरेन सेक्टराव इन्डियान आर्मिफोरा पाकिस्तान आर्मिफोरनि ड्र'नखौ सिलाइजों गावख्लायनो हादों। गावख्लायजानाय पाकिस्ताननि ड्र'नआ चाइनिज कम्पानिमोन होननानै रिपर्टआव मोननाय जादों। पाकिस्तान हादोरनिफ्राय ड्र'न दैथायहरनाया बे गोदान नङा, मास मोनसेयावनो मोननै मोनथाम ड्र'न दैथायहरगासिनो दङ। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय आसाम गभर्नमेन्टआ अक्ट'बरनि 9आव सासपेन्ड खालामनाय ABUP कनस्टेबल अफ आसाम पुलिस रिक्रुटमेन्ट बर्डखौ गोदानै लाफिनजोबनायनि थांखि लादों। DGPजों दैदेनजानाय स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्डआबो गभर्नमेन्टखौ गासैखौबो गोदानै लाफिननांगौ होननानै दाबि खालामदों। लोगोसे बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय फकफुर गामिनि नमल नार्जारिनि बिसि जायबा मीना नार्जारि, बे मीना नार्जारिया गामि खाथिनिनो बांबोला गयारिजों खारलांबाय। दा बिसोर सानैया बबेयाव खारलांखो बेखौ दासिमबो रोखायै मिथिनाय जायाखै, नाथाय बिसोरखौ बेंगालराव खारलांदों होननानै सन्देह खालामनाय जादों। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय मीना गयारिनि फिसाय आरो बिनि गथ' सानै। दा बिसोर फिसाय आरो गथ' सानैया गोबां दुखुआव दङ बा गाबगासिनो दङ गावनि बिमाखौ नागिरनानै बा गावनि बिसिखौ नागिरनानै। जुदि नोंथांमोना नैबे नुबाय थानाय मीना नार्जारि आरो जायबा बांबुला गयारि बिसोर सानैखौ नुदोंब्ला अननानै नैबे नुबाय थानाय अनजिमाफोराव कन्टेक्ट खालामबानो जाबाय, मानोना बिथांमोना गोबां दुखुआव दंगासिनो दङ। गुबुन खौराङा जाबाय मिरु सरकारा गासैबो गिदिर आरो फिसा गलाफोरखौ सामब्राम गोजाखौ थोजासेल' बिबांनि लाखिनो थाखाय मोनसे थि नेम खालामनाय जादों। रावबो गलादारफ्रा बा दखानिफ्रा सामब्रामखौ गोबां बिबांनि लाखिनानै फाननो मोननाय नङा, नङाब्ला आयेननि बायदि एक्सन लानाय जागोन। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय महाराष्ट्रनि नागपुराव सासे 19 बोसोरनि सेंग्राया थुंग्रिजों बार्थडे केक हानायनि थाखाय पुलिसजों बा नागपुर पुलिसजों एरेस्ट खालामजादों। रिपर्टनि बायदिब्ला बे सेंग्रानि फट'आ ससियेल मिडियायाव भाइरेल जादोंमोन। ससियेल मिडियायाव भाइरेल जानायलाय पुलिसफोरा बेनि फट'खौ मोननानै बे सेंग्रानि फारसे एक्सन लानांगौ जादों होननानै रिपर्टआव मोननाय जादों। लोगोसे सुरत लाजपुर सेन्ट्रेल जेलाव जोबनानै दोनजानाय नारायण साइनीनि आखायाव जोबथेसालि सिङावनो मबाइल मोननाय जादों। दा बेखौ आरोबाव गोदानै केस होनाय जाबावबाय। नारायण साइया जाहैबाय आसाराम बापुनि फिसाज्ला, जायबा आसाराम, बै आसारामाबो गोबां दायनिगिरि खामानि मावदोंमोन आरो बेनि फिसाज्लायाबो दाय मावदोंमोन। दा बेनि थाखायनो बिसोरो जोबथेसालियाव जोबजानानै दङ। लोगोफोर, दिनैनि बे लासिन रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम। फेसबुकआवनो जा, इउटुबावनो जा बा वाट्सएपआवनो जा, जेरावबो शेयार खालाम। आरो दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेल, बे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला माखौथ' मोखां नायगासिनो दङ, अन्नानै साबस्क्राइब खालामदो। सानफ्रामबो गोदान गोदान आपडेट मोनबाय थागोन। बाय बाय।